सिगांथारावनो आं आफा इसोरखौ हामबायनोसै आरो नोंथांमोन बयखौबो आंनि गोरबोनि अननाय मोजां मोननायखौ आं जासिग्रोनाय थाबाय। आङो दिनै मोनसे आयदाखौ लानानै नोंथांमोनजों सोलोंज्लायनो लुबैदों आरो दिनैनि आयदायानो जाबाय जोङो बर'दिननि दिनाव मानो जों रंजायो आरो जों मानो रंजानो नांगौ। गोबाङा बेखौ मिथिखागौब्लाबो आं बे आयदाखौनो लानानै नोंथांमोनजों इसोरनि राव सोलोंज्लायनो लुबैदों। बेनि सिगां आं गोथार बाइबेलनिफ्राय इसोरनि रावखौ फरायगोन। लुकासनि बिलाइ 1:39 44 सारिसोखौ फरायब्ला जों मोननो हायो। आङो फरायगोन जिसुनि मुङै। गोजौआव लिरनाय दं मारियाम इलिसाबेथनियाव थांनाय। बिनि उनाव मारियामा सिखांनानै हाजोनि हादराव जुदानि मोनसे नोगोराव गोख्रै थांबाय आरो जाकारियानि न'आव हाबनानै बियो इलिसाबेथखौ खुलुमबाय आरो इलिसाबेथना मारियामनि खुलुमनायखौ खोनामारनो गथ'आ बिनि बिसाख'आव सानेरदों आरो इलिसाबेथआ गोथारै जिउजों सुफुंजानानै गेदेर रावजों गाबज्रिदों, हिन्जावफोरनि मादाव नोङो बोर होजाग्रा आरो नोंनि बिसाख'नि बिथाया बोर गोनांसिनथार। बे माब्रै आंहा जाखो? आंनि फोरबोनि बिमाया आंनियाव फैबाय, मानोना नोंनि खुलुमनाय रावा आंनि खोमाफ्राव हाबमारनो गथ'आ आंनि बिसाख'आव रंजानायजों सानेरदों। इसोरा बे राव फरायनाय खोनासंनाय जों बयखौबो बोर होथों। जों दिनै इसोरनि रावखौ खोनाबाय। फोरबोनि आरख'आ फैनानै जिसुनि जोनोमनि बिसय मारियामनो मिथिहोदोंमोन आरो मारियामा बेखौ मिथिनायनि उनाव जुदानि मोनसे नोगोराव थांनानै जाकारियानि न'आव हाबनानै इलिसाबेथखौ बे खुलुमदोंमोन आरो जेब्लानो इलिसाबेथना मारियामनि खुलुमनायखौ बे खोनादों, जिसुनि जोनोमनि बिसयखौ बे खोनादों, जिसुनि बिसयखौ खोनामारनो बिनि गोरबोआव थानाय जहना बिमानि गोरबोआवनो रंजानायजों बियो सानेरदोंमोन। बियो दिनै जिसु ख्रिस्टनि सारि जानायखौ खोनानाय लोगो लोगो खुसि जादोंमोन, रंजादोंमोन। जों दिनै बर'दिनाव नुयो गोबां मानसिफोरनि रंजानायखौ जानाय लोंनायफोरनि थाखायल', गाननाय जोमनायफोरनि थाखायल', माबा मोनसे देलायनाय साजायनायनि थाखायल' जों नुयो। आं बेखौ बुंनो थाखाय आं गोसो जायाखै, आं बेखौ बुंनो थाङाखै आंनि अनजाग्राफोर। जोङो बर'दिननि दिनाव देलायनो नाङा, साजायनो नाङा, जोङो दिनै जानो लोंनो नाङा, आं बेखौ बुंनो थाङाखै। जोङो रंजानो नांगौ, जानो लोंनो नांगौ, देलायनो नांगौ, साजायनो नांगौ। नाथायब्ला हले जोंनि रंजानाया जिउजों आरो आत्माजों जहन बादि जानो नांगौ। जहना जिसु ख्रिस्टनि जोनोमनि मुङाव बियो दिनै गस्ला लंपेन्ट गाननो थाखाय बियो हायाखैमोन, मानोना बे बिमानि गोरबोआवनो दङमोन। बुहुमाव बियो बै समाव जोनोमानो जाथ'वाखैमोन। अब्लाबो बे बिमानि गोरबोआव थासेयावनो जिसु ख्रिस्टनि जोनोमनि दिनखौ खोनानानै बियो रंजादोंमोन, खुसि जादोंमोन। अब्ला बे जहना बिमानि गोरबोआव थानाय समावनो रंजादोंमोनब्ला, खुसि जादोंमोनब्ला, जों दिनै गोथाङै थानाय मानसिफ्रा, इसोरखौ मोननाय मानसिफ्रा, जिसु ख्रिस्टखौ मोननाय मानसिफ्रा बेसेबांसिम जों रंजानो नांगौ। जों गावबो रंजानो नांगौ आरो गुबुनखौबो बे रंजानायाव जोङो लाबोनो नांगौ। आंनि अनजाग्राफोर, जों दिनै मानो रंजानो नांगौ? गितफोरनि लिरनाय 30:10 बुंदों, नोङो आंनि गाबख्रुनायखौ मोसानायाव सोलायबाय। बुहुमनि सुबुंफोरखौ बासायनो, बुहुमनि मोनसे थासारि, मोनसे परिबेसखौ सोलायनो थाखाय जिसु ख्रिस्टखौ बे बुहुमाव हरदोंमोन। खारन गथै बुहुमनि मानसिफ्रानो इसोरनिफ्राय गोजानाव थांबायमोन। इसोरजों आरो मानसिजों जे मोनसे सोमोन्दो दङमोन, बियो बायनानै थांबायमोन। आरो बे थासारिखौ लुखांफिननो थाखाय, बे सोमोन्दोखौ लुखांफिननो थाखाय, बायनाय सोमोन्दोखौ फोजोबनानै सोलायनानै इसोरनि खाथियाव लाबोनो थाखाय जिसु ख्रिस्टआ 2000 बोसोरनि सिगां बे बुहुमाव फैदोंमोन। बेनिखायसो जोङो दिनै रंजानो नांगौ। जेब्ला जोङो जेसायानि बिलाइ 61:31
दजिसे बालाब 3 सारिखौ नायो अब्ला जों मोननो हायो। बेयाव बुंदों आरो दाहा जानायनि बदल रंजानाय होनो आरो दिखार नांनायनि बदल बाख्नाय जानायनि खसाबखौ गानहोनो थोनहरबाय। जोंनि दुखुखौ फोजोबनानै जोंनि दुखुआव गोजोननाय होनो शान्ति होनो रंजानायखौ होनो जिसु ख्रिस्ट'आ 2000 बोसोरनि सिगां बे बुहुमाव फैदोंमोन। बेनिखायसो जोङो दिनै जिउजों इसोरखौ खुलुमनो नांगौ आरो जों जिसु ख्रिस्ट'नि जोनोमनि दिनाव रंजानो नांगौ। मानोना आंनि पापनि दुखुखौ फोजोबनो, आंनि पापखौ नस्थ' खालामनो आरो आंखौ निमाहा होनानै गावजों बेंज्लायहोनो जिसु ख्रिस्ट'आ 2000 बोसोरनि सिगां बे बुहुमाव फैदोंमोन। बेनिखायनो जेरेमियानि 30 बालाब 19 सारियाव बुंदों आङो बिसोरखौ समाय होगोन, बिसोरो नेहाथ जानाय नङा। जिसु ख्रिस्ट'आ 2000 बोसोरनि सिगां दुखुथिया बे गवालि न'आव हावरिया जानानै जोनोम लानायनि जाहोना बेनोमोन, बियो नोंखौ आरो आंखौ गोनां गिदिर खालामनो थाखायनोमोन। बेनिखायनो जेरेमिया 30 बालाब 19 सारियाव बुंदों बियो दिनै जोंखौ गोनां गिदिर खालामनो थाखाय हावरिया महरै बे बुहुमाव बियो फैदोंमोन। बेनिखायनो जों बर'दिननि दिनाव रंजानो नांगौ। जिसु ख्रिस्ट'आ आंनि थाखाय नेहाथ जानानै आंखौ गोनां गिदिर खालामनो बियो बे बुहुमाव जोनोम लाफैदोंमोन। बेनिखायनो जिउजों आरो आत्माजों जहनबादि जोङो रंजानो नांगौ आरो इसोरखौ बाख्नायनो नांगौ। जोङो दिनै जोंनि जिबनाव इसोरखौ मोनालासे जोंनि रंजानाया बियो हलाय, माब्लाबाबो बे जाफुंसारनाय नङा आरो बियो दिनै माब्लाबाबो थोजासे जानाय नङा। आंनि अनजाग्राफोर, जोङो दिनै बे बुहुमाव रंजानो थाखाय गोबां रोखोमनि उपाय नागिरनायफोरखौ जों नुयो। नाथाय आं बे बाथ्राखौनो बुंनो लुबैदों, जिसु ख्रिस्ट'आ जोंनि जिबनाव गैयालासे जोङो जिउजों आत्माजों जों माब्लाबाबो जोङो दिनै रंजानो हानाय नङा। नाथाय जेब्ला जिसु ख्रिस्ट'आ जोंनि जिबनाव थागोन अब्ला जों जहनबादि जेखि कन्डिसनाव थाया मानो, नोङो बेमारियानो जाया मानो, अभाबावनो थाया मानो, आंखालावनो थाया मानो, दुखु दाहायानो नोंनि जिबनाव थाया मानो, थेवबो जिसु ख्रिस्ट'आ नोंनि जिबनाव दङब्ला नों जहनबादि जिउजों आरो आत्माजों बे बर'दिननि दिनाव नोङो इसोरखौ खुलुमनो हागोन आरो इसोरखौ बाख्नायनो हागोन। मानोना जिसु ख्रिस्ट' गैयालासे जोंनि जिबनाव जिसु ख्रिस्ट' थायालासे रंजानाया बियो हलाय। बेनिखायनो जिसु ख्रिस्ट'आ बुंदोंमोन, जहननि 17 बालाब 13 सारियाव बुंदों, जिसुआ होनबाय बिसोरो आंनि रंजानायजों गाव गावखौ सुफुंनाय बादि। औ, जोङो दिनै जिसु ख्रिस्ट'खौ जोङो नाजावनि, जायफ्रा जिसु ख्रिस्ट'खौ मोनाखै, जायफ्रा दासिमबो जिसु ख्रिस्ट'खौ आंनि बासायगिरि होनानै नाजावाखै, औ जोङो दिनै बे बर'दिननि दिनाव जोङो जिसु ख्रिस्ट'खौ जोङो दिनै जायगा होनि। जेब्ला जिसु ख्रिस्ट'आ नोंनि जिबनाव जायगा मोनगोन, जिसु ख्रिस्ट'आ नोंनि जिबनाव फैगोन, अब्ला नोंनि रंजानाया जाफुंसारगोन। औ, दिनै नोङो जिउजों आरो आत्माजों नोङो दिनै रंजानो हागोन आरो दिनै नोङो जिसु ख्रिस्ट'नि मुङाव रंजानो नांगौ। जेब्ला जोङो माथाइनि लिरनाय 9 बालाब 1 फरायो अब्ला 7 सारिसिमाव जों मोनो। गोजौआव लिरनाय दं, सासे ससे थैनाय मानसि। मोनसे समाव सासे ससे थैनाय मानसिखौ जिसु ख्रिस्ट'नि खाथियाव लाबोदोंमोन आरो जिसु ख्रिस्ट'आ बिनि फोथायनायखौ नुनानै अनखांदोंमोन आरो जिसु ख्रिस्ट'आ अनखांनायजों बुंदोंमोन, ओ बिसा गोहो खालाम, नोंनि पापफ्रा नागारजाबाय। जेब्ला बे बाथ्राखौ खोनादों अब्ला धोरोमगुरुफ्रा इसोरखौ निन्दिदों होननानै बिसोरो सानदों। मानोना इसोरखौ नागारनानै पृथिबियाव पापखौ सोर निमाहा होनो हागौ? बे साननायफोरखौ जिसु ख्रिस्ट'आ मिथिनानै बे बुंदोंमोन, नोंसोरो मानो बेबायदि सानदों? नोंसोरो बबेखौ बुंनाया गोरलैसिन? नोंनि पापफ्रा नागारजाबाय होननाया ना सिखा आरो नोंनि बैसांखौ लानानै थाबाय? जिसु ख्रिस्ट'आ बे आयदायाव बुंदोंमोन, नोंसोरो मिथिनाय बादि पृथिबियाव
मानसिनि बिसा हया पापखौ निमाहा होनो एखतियार दं आरो बेबायदि बुंनानै जिसु ख्रिस्टुआ बे ससे थैनायखौ बुंदोंमोन सिखां नोंनि बैसांखौ लानानै नोङो न'आव थां आरो बेबायदि बुंनायखौ खोनामारनो बे ससे थैनाय मानसिया गोख्रों जादोंमोन मोजां जादोंमोन आरो सिखांनानै गेदेर रंजानायजों बियो गावनि न'आव थांफिननो थाखाय हादोंमोन। अब्ला जों बे आयदानि गेजेरजों जों मिथिबाय जिसु ख्रिस्टुआ बे बुहुमाव पापनि बोलोखौ फोजोबनो पापखौ निमाहा होनो दिनै फैदोंमोन आरो दिनै गोथै जिबननि पाप बुंस'नो हायै पाप बे पापखौ जिसु ख्रिस्टुनि खाथियाव लाबोनाय जिसु ख्रिस्टुनि खाथियाव फैनाय बे ससे थैनाय मानसिनि गोथै जिबननि पापखौ जिसु ख्रिस्टुआ बुंनायनि सिगां बियो दिनै अननायजों निमाहा होदोंमोन। बेनिखायसो जोङो रंजानो नांगौ। आंनि गोथै जिबननि पापखौ निमाहा मोननायनिख्रुइ देरसिन रंजानाय आंनि थाखाय जोंनि थाखाय आरो मा थाबावनो हागौ। जोंनि जिबनाव बेबायदि निमाहाखौ होनानै शान्तिखौ होनो बे दिनै जिसु ख्रिस्टुआ 2000 बोसोरनि सिगांनो बियो फैदोंमोन। बेनिखायनो जेसायानि 61:3 बुंदों मानोना बयबो दाहा जानायफोरखौ फोजोबनो फैबाय। पृथिबियाव थानाय पापनि बोलोखौ फोजोबनो थाखाय थैनायनि बोलोखौ फोजोबनो थाखाय जिसु ख्रिस्टुआ 2000 बोसोरनि सिगां फैदोंमोन आरो दिनैबो जायफ्रा जिसु ख्रिस्टुनाव फैगोन जिसु ख्रिस्टुखौ गावनि बासायगिरि हिसाबै नाजावगोन आरो जिसु ख्रिस्टुनि थाखाय गावनि जिउखौ होगोन गावनि गोसोखौ होगोन जिसु ख्रिस्टुनि जायगाखौ होगोन थारैनो दिनै जिसु ख्रिस्टुआ नोंनि जिबनाव फैगोन आरो नोङो दिनै गोदान मोनसे गोजोननाय गोदान मोनसे शान्तिखौ दिनै नोङो मोनगोन आरो गोथै जोनोमनि मावनाय पापनि निमाहाखौ नों दिनै मोननो हागोन आरो बे जिसु ख्रिस्टुनि खाथियाव फैनाय ससे थैनाय मानसिया गोथै जिबनाव मावनाय पापखौ निमाहा मोननानै आरो सोखाजानायखौ मोननानै गेदेर सान्थियै बियो गावनि न'आव थांदोंमोन। दिनैबो बे बर'दिनाव आं आसा खालामो बे जिसु ख्रिस्टुनि गोजोननाया जिसु ख्रिस्टुनि सान्थिया नोंनि जिबनाव फैथों आरो जायफ्रा जिसु ख्रिस्टुखौ गावनि बासायगिरि होननानै दासिमबो नाजावनो हायाखै नोंनि जिबनाव जिसु ख्रिस्टुनि अननाया गोग्लैथों आरो नोङो बे बोसोरनि बर'दिनाव जिसु ख्रिस्टुखौ आंनि बासायगिरि होननानै नाजावनो थाखाय हाथोंसै। फै जोङो जहन बादि जोङो दिनै जिसु ख्रिस्टुनि जोनोमनि दिनाव जिउजों आरो आत्माजों खुलुमनि आरो इसोरा बेबायदि खुलुमग्राखौनो दिनै नागिरो। जिसुनि मुङै आमेन।